BPF नि पजिशना एक नाम्बारावनो दङ कुनु खोथा गैया माने BPF-आनो देरहाजोबगोन आरोबाव 4टा मोनब्रै समष्टि दङ बिजनि तामुलपुर गरेस्वर आरो टंला बेहायबो BPF नि पजिशनानो एक नाम्बाराव दं मथथे NDA हिसाबै BTC एरियायाव 15टाबो जों देरहासार जालांगोन आङो दिनै एन्टायर BTC एरियायाव गिदिंनानै जिखिनि मोनबाय जोंनि BPF हान्जानि पजिशना एक नाम्बारावनो दं बिराद मोजां पजिशन गसाइगावबो मोजां पर्बतजरा हिसाबैबो मोजां बावखुंग्रि हिसाबैबो मोजां आरो क'क्राझार हिसाबैबो मोजां दतमा हिसाबै ओमफ्राय क'क्राझाराव मोनबा समष्टि दं बेवहाय पजिशना BPF-आनो एक नाम्बाराव आरो देरहाजोबगोन आरो आङो बिनि बादैबो चिराङाव मैया सिडली समष्टि हिसाबै आं गिदिंदोंमोन बिजनी बा मानास बेफोराव जिखिनि आं गिदिंनानै मोनदों बेवहायबो BPF नि पजिशना एक नाम्बारावनो दङ कुनु खोथा गैया माने BPF-आनो देरहाजोबगोन आरोबाव 4टा मोनब्रै समष्टि दङ बिजनी तामुलपुर गरेस्वर आरो टंला बेहायबो BPF नि पजिशनानो एक नाम्बाराव दं मथथे NDA हिसाबै BTC एरियायाव 15टाबो जों देरहासार जालांगोन सार बिसायगथिया बेबायदिनो साननैल'सो गेजेराव गाबोन थुंगेन फोसावदिं मेला आरो बेबायदि समावनो सारा भटार रायजोफोरखौ मा खावलायगोन आंनि खावलायनाया बेनो BTC नि जौगाखांनाय आरो BTC नि खौसेथिनि आरो BTC नि शान्तिनि थाखाय गासिबो रायजो राजाया जोंनि BPF हान्जाखौनो मदद होगोन आं आसा खालामो आं खावलायो BTC नि जौगाखांनाय आरो BTC नि शान्तिखौ बजाय लाखिनानै जों जाहाथे बयबो हारि माहारि ज' जानानै खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय जोंनि BPF हान्जानो सुबिदा जुदि होयोब्ला जों मावलांनो हागोन जों बेखौनो खावलायो मुस्लिमखौबो जों खावलायदों बर'खौबो जों खावलायदों बेंगलिखौबो जों खावलायदों राजबंशीखौबो जों खावलायदों गरखाफोरखौबो जों खावलायदों हिन्दी भाषिफोरखौबो जों खावलायदों मथथे नाथजुति सुत्रधर जेसेबां जाथि दङ गासिबो जाथिनि दैदेनगिरिफोरजों जोङो रायलायदों जे नोंथांमोना एबार एसेम्बलि इलेक्सनाव BTC नि 15टा समष्टियाव जोङो NDA हिसाबै जिथु केन्डिडेट होदों बे केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै जोंखौ देरहासार खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि जिथु समस्या जातीय समस्यायानो होन बा जौगाखांनायनि समस्यायानो होन बेफोरखौ जोङो लासै लासै नोंथांमोननि मदद लानानैनो खामानिखौ मावफुंनानै होजोबगोन होननानै जोङो खोथा होदों आरो बे खोथा होनाय मथे दिनै आं जिथु नुदों गासिबो जाथि जनगोष्ठिया जोंनि BPF हान्जाजोंनो दं आरो देरहासार खालामगोन आरो आंहा मोनसे फोथायनाय दं थांनाय समाव जेरै जोङो ज' खौसेथि आरो शान्तिखौ लाखिनानै खामानि मावबाय थानो हादों फैगौ समावबो गासिबो रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजों जोङो खौसेथि आरो जौगाखांनाय आरो शान्ति बेनि थाखाय जों खामानि मावलांनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं सार BPF-निफ्राय साबेसे मन्त्रि मोननायनि आसा मन्थ्रिया उनाव जागोन इलेक्शना जोबनो होगोन रिजाल्टआ ओंखारनो होगोन मन्थ्रियाथ' थाखागोन बिदि सासे मोनो सानै मोनो साथाम मोनो बिनि सायाव जों दाबो सावरायनाय जाथाराखै किन्तु जोङो BPF हान्जाया मन्थ्रिया थागोन बे नंगौ এতিয়া অহাকালি লাষ্ট কেম্পিং হ'ব আজি মই তামোলপুৰ আৰু গোসাইগাঁৱত গৈছিলোঁ কেম্পিং কৰিবৰ কাৰণে তামোলপুৰটো বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ যিটো পজিশ্যন 1 নম্বৰত আছে খুব ভাল আৰু আমি জিকিম
আৰু গোসাইগাঁৱত আছে আমাৰ সবাৰাম বসুমতাৰী আমাৰ দলৰ পজিশ্যনে 1 নম্বৰত আছে গোসাইগাঁৱতো খুব ভাল আমি জিকিম আৰু ইয়াত কোকৰাঝাৰত আমাৰ শিউলি মহিলাৰ বাইদেউৰ পজিশ্যনটো খুব ভাল আগৰ পৰাই শুনি আছোঁ মই আৰু 100% জিতো মুঠতে আমি যিটো দেখিবলৈ পাইছে গোসাইগাঁৱৰ পৰা আৰম্ভ কৰি মাজবাটলৈকে যিটো 15টা সমষ্টি আছে BPF দলৰ পজিশ্যন 1 নম্বৰত আছে আৰু 4টা সমষ্টিত যেনিবা তামোলপুৰ বিজনী গড়েশ্বৰ আৰু টংলা ইয়াতেও বিজেপি দলৰ পজিশ্যনটো খুব ভাল 1 নম্বৰত আছে একদম ফাৰ্ষ্ট ক্লাছ এক্সিলেণ্ট আমি জিকি আছোঁ তাইতো আৰু আজি মই ইয়াত কোকৰাঝাৰ টাউনত সকলো ৰাইজৰ লগত সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজৰ লগত মিটিং কৰি পেলাই মই যিটো গম পাই আছে ইয়াত টাউনৰ বাসিন্দা হিচাপে টাউনত থকা হিচাপে খুব চিৰিয়াছ কিবাটো এজেণ্ডাটো হৈছে এই পুৰণা যিটো RMB হস্পিটেল সেইটো বহুত কথা বহুত বছৰৰ পৰা আমি শুনি আছোঁ বহুত বছৰ মানে 3-4 বছৰৰ পৰা শুনি আছোঁ যেন আমি এতিয়া চৰকাৰত আহিছে যিহেতু আমি আগৰ নিচিনা হস্পিটেল আমি বনাম RMBটো এইটো এষ্টেটিছ আমি কৰিম আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছে ৰাজ্যৰ ওচৰত আৰু এইখিনি টাউনৰ বাসিন্দা হিচাপে হাউচ টেক্সটো বহুত বেছিকৈ হৈ আছে সেইটো কমাই দিব লাগে সেইটো আমাৰ মেটাৰ সেইটো আমি কমাই দিম সেইবিলাক আৰু যেনিবা ইলেক্ট্ৰিকেল বিল ইয়াৰ ওপৰত মই কৈছোঁ যে সেইটো ষ্টেট ছাবজেক্ট তথাপিও মই চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক মই ক'ম যে যিটো ইলেক্ট্ৰিকেল যিটো চাৰ্জ সেইটো খুব বেছি হৈ আছে মানুহবিলাক কমপ্লেইন দি আছে সেইটো কেনেকৈ কমাব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমি নিশ্চয় কাউন্সিলত আলোচনা কৰিব চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াৰ লগত যিহেতু সেই মেটাৰটো ষ্টেটত আমাৰ ট্ৰেন্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্ট নহয় সেইকাৰণে হঠাৎ কৰি মই আজি কাৰেণ্টৰ বিলবিলাক কমাব পাৰিম বুলি কথা কোৱাটো আমাৰ কাৰণে অলপ অসুবিধা সেইকাৰণে মই এই বিষয়টো চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াৰ লগত মই কথা পাতিম